आइला जामाइला बे हाफांनि बिनानावा मा एसे डेन्जारलै दाखालि आं गुवाहाटीयाव रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमनो थांनायखौ बे बोरै मिथिखोब्रा बिबो हाफांजों बुजानानैबो बेलाय एसेबो लाजियाखै नामाब्रा अबेसे आंनि थाखायथ' मोजां आंखौ सोरबा सिख्लाया था खालामबाय थायोबा दा मा बुंहैनो सार रा ओंखारलांनि आं आच्छा बार' थाइबानि लारु आंना बिफाया सिख्लासो लोगो हमनो फैमारदों आरो आंहा गारि सिङाव थाखुमा गारियाव बाबथा बिखुङानो आलौजोब्बाय होमबाबो बिफानि आखलखौ नायबायानो थागोन दिनै दरजा गालि माखौ इसेबां रागा जोंबाय थाखोब्रा नों आंखौ गारनानै सोर सिख्लाजों लाइन मारि हैयामोनलाय आंना औ सोर सिख्लाजों लाइन मारि हैयामोन नों आंलाय सोरजों लाइन मारि हैनांगौ जाखोब्रा आंलाय गुवाहाटीयाव दाखालि मोनसे खामानिनि थाखायसो थांदों होमबा आं नोंनाव बायदिसिना गिफ्ट बिनायालाय माथो जाखो माथो नोंलाय आंनो जेबोखौनो बायनानै होआखै र' बेफोरबायदि बिबानो मोनब्रब जालाबायाना आंहाबो न'खर संसार दङलै बेनिखायनो डाइरेक्ट होनबानो हाया आरो बिबानो मोना होमबालाय नोंलाय मानोथो आंजों लाइन मारिनो नागिरो आंनो जेबोखौनो होनो हायाबा गोमै आरे आंनि बिबान आं सना नों आं गासिखौबो मोनबालाय होजोबगोनब्रा जागोन ना लासै नों मानसिया बांद्राय खरा बिथारोना नों लासै नेबाय थाब्रा आं गासिखौबो होजोबगोन बा बिदिसो जालायनानै दं रा बेथा मा नांगौ देलायनो थाखाय फैसा जागोन दे बेसेबां नांगौ आया बोरै मोनफैखो नोंलाय बेवहायलाय आं बोरै मोनफैखो बेयो मेटार नङाब्रा नों मानो बे मादैजों रायलायबाय थादों आरो मादै नों मालाय आफाखौ गोसो थोबाय नामा मा होनदों नोंलाय थोद बिदि सोङो नामा मानसिखौ सोङा नोंसोरनि उत्पादा बारा जाबाय मादै हाफां नोंथांनि मादै दरजाया जोंहानि आफाजोंसो गोलोमोलो आं दोनबाय आया मा जाला माला खोन्थाहरलाबायखो नोंलाय मानो फन हरखो नों आब'नो नोंसोरनि उत्पादखौ आं बिराद नायनो बाबाय आरो मादै दरजा एसेबां समायना सिख्ला जानानै नों मानो आफानि उन खारफाबाय थायोलै नांगौ आंनो नोंखौ हाबा खालामगोनलै होमबाबो आफानि खिथु खारफाबाय थानाङा नोङो एथ' मोजां सिख्लायानो बेफोरबायदि बोराय मांगोनबांजों लाइन मारिनो समायो नामा मा होनदोंब्रा आफा एबारनिफ्राय मादै दरजाखौ दा लोगो हम आरो जै नोङो फाल्थु खालामबाय नोंनि एगेन्सआव थांनोबो बारा गोबाव नांखाया जोंनो बहा थांदों मा बहा थांनो नोंनि बेफोरबायदि आखलखौ नायनो बाबाय आं आफा नोंहासो जेवगा बावगा मोनलायलांबायलै मानो बेफोरबायदि दुस्थ'लै आफा नोङो मानो सिख्ला लोगो हमखुमाबाय थायो आं हाला नोंखौ आङो बेफोरबायदि बुंबाय थानो हाला बेनिखायनो आं माबा मोनसे राहासो लानांसिगोन बायदि मोनबाय आरो मादै दरजा माखौ गसंबाय थादों न'रा जागोन दे एमावबाय था रागा जोंनाङाब्रा नोङो बिराद थगायनो हायो नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो नोंनि फिसालायाबो नोंनि थगायनायखौ बुजियो बेनिखायनो आफा जि मावो माव नाथाय आंजों हमजानाङा आरो आंबो नोंखौ नायबाय थानायाव नोंनि खिथु थांनानै लोगो हमनायफोरखौ आंबो हमथानायाव आंबो गारा चेन्ज लाबोनां दिनै चेलेन्ज नों जेसेबां आंनो सिखावनि खामानि मावगोन आं एसेबां आंनो पुलिसनि रल लागोन बुजिबाय आइला जामाइला बोरै पाट्टा मोनो बोरै बेफोरबायदि पाट्टा मोननानै आंखौ नायखुमाबाय थायोब्रा बेलाय मानिबाय लां बे गथ'खौ ना आंनि गारियावसो GPS ट्रेकार लगायनानै दोनदोंलै ओइ बसुमतारी दा नायलाय जागोन सार आं दा स्केन खालामगोन गेहैनाबाद लान्जाय थेम्पाट दानि जुगनि गथ'ना बेनिखायनो आदब खायदाफोरखौ मिथिजोबथारो टेकनिकेल लाइनखौथ' बा बुंनो नांला बेबायदि आदब खायदायैनो आंखौ नायखुमायाखैथ' बेयो नागिरनांसिगोन बे आंखौ माब्रै मिथिदों दरजा गालि आं नोंखौ बेसेबां बुंगोन दिनै आं जाय खोथाखौ बुंनो नागिरदों मोजाङै खोनासं नों अमा राजाखौ जेसेबां गोसो थोआ मोजां मोना अमा राजाया गावनि हिन्जावखौ अननाय बायदि नोंखौ मालाबाबो अना आरो मानबो होआ जेब्ला खोथाया अमा राजानि एगेन्सआव फैगोन अब्ला अमा राजाया नोंखौसो फाव फान्दायगोन बे सिख्लायानो आंखौ गोसो थोयोमोन आंनि उन खारफायोमोन होननानै आरो बै समाव अमा राजाखौ रावबो गाज्रि होननाय नङा नोंखौसो गाज्रि होनगोन सासे सिख्ला जानानै हिन्जाव गोनां हौवाखौ मानो गोसो थोदों होननानै बेवहाय सिखिरि मानसिफ्रा नोंखौसो मुगैगोन अमा राजाखौ नङा ओरैनोबाबो हौवा मानसिफ्रा दाय मावबा मालाबाबो हौवाफोरनि दाय जाखाया बियो नोंनो गोबां खोथा होगोन समायखिरा लागोन बाखि बेराफारसेथिं बियो गावनि हिन्जावखौबो बियो अनगोन समायखिराखौ बियो हाबा मण्डपाव जुलिनि मण्डपाव जेरै लादोंमोन बेबायदिनो बे समायखिराखौबो बियो गावनि हिन्जावखौ जाफुंहोबाय थागोन अब्ला नों मा सानदों नोंखौ लानानै बियो गिदिंबाय थागोन समाजनि नोजोराव बियो नोंखौ आंनि मोजां मोननाय बा आंनि गोसो थोनाय होननानै नोंखौ इन्ट्रडिउस खालामगोन हाबा जाखानाय हौवाफोरखौ गोसो थोनाया मिथिसेयावबो गोसो थोनाया मोनसे पापसो बियो मिथिबाय जेराव बियो गावनि हिन्जावखौनो गाराखै गावनि गथ' गथायखौनो अनो जेबोला फुजा मेला जागोन बियो नोंखौ लानानै गिदिङा बे हिन्जावखौ लानानै गिदिंगोन न'खरनि मानसिफोरजोंसो रंजागोन नोङो सासे बायनानै दोनजानाय बायदिसो बाहायजाबाय थागोन बेनिखायनो अमा राजानिफ्राय गोजानाव था जेसेबां हायो नोंहा बे जिउआव अमा राजाखौसो मोनबाय गोसो थोआखै माथो नों जेसेबांखि होना मानो अमा राजाजों गिदिंनायखौ गार होननानै बुंगासिनो आं बेखौ नों मानिया मालायनि सायाव बेसेबां सोनारनो नोङो गावनि मोनसेबो आइडिया बानाया गावनि मोनसेबो आयदा बाहाया थां नोङो दावसे देलायनि फिसाजो थाम्फै देलायजोंनो सोलोंजाहै थां बे गथ'आ बेसेबां बैसोनि बायदि मोनदों 13 बोसोरल' खोब जाथारोबा 14 बोसोर जागोन आरो दानिफ्रायनो बेसेबां गिदिर सिमां नोंहा मालायनि सायाव फैसा थाखा लानाय सोर नोंनो फैसा होबाय थागोन दा देहा थानायखायसो नों मालायनिफ्राय फैसा बिख्ला लाबाय जेब्ला समा नोंजों गोरोबनाय नङा देहाया नोंजों लोगो जानाय नङा अब्ला नोंखौ सोर नायफिनगोन नोंखौ जों नायबाय थागोन न'नि मानसिफोरा नोंखौ नायबाय थागोन बेनिखायनो दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो माबा मोनसे मोजां मावनानै सोलोंनानै लाखायाबा
नों मालाबाबो गावनि आथिङाव गसंनोबो हाया आरो मालायनि सायाव सोनारबाय थानोबो नाङा दानि जुगाव। एबा जुदि अमा राजाजों लोगो मोननाय होननानै खोनाबावोना आरो आं वार्निं होबाय थाला आरो बेनो लास्ट वार्निं। माखौ एसेबां दावराव दावसि जालायगासिनो बिब' बिनानाव? आं गैयाबानो न'आनो थाम्फैफोर बायदिसो जायो। बबेनिफ्राय फैबा सुख सान्तिखौनो मोनफैया। मा मोननानै लाबाय थाखो नोंसोरलाय बिब' बिनानाव सानैबो? एसे गोरोन्थि मावदों नालाय रायदों आं सानो आंनि बिनानावखौ रायनायाव आइया मिथियालासिनो आंखौ जेबो दाबुं, नांगौबा आंनाव मोजाङै सों। बुंनायखाय राखांथारलायबाय। आयै नों गोरोन्थिखौल' बुजिबाय थायो मानो? बे दरजा गालिया गोरोन्थि मावनायखायसो आं बेखौ रायदों। माथो बुंनो हानो नोंखौ मालाय, बेबायदि खुगा गोनां बिहामजो। दसे उनाव आलासि फैगासिनो दङ आंनि मन्थ्रि लोगोफोर। जानाय लोंनायखौ एसे लाहार फाहार खालाम। सानफ्रामबो आलासि फैयो दाना आं हारसिंनो मावख'नोनो हाया। फारसेथिं आंहाबो आइजो प्रेसिडेन्ट जानानै आइजोफोरनि मिटिं मोनसे दङमोन, बेयावबो थांनोनो हाला। आं सानदोंमोन रुवाथि सासे लाबोनोसै नामा होननानै। सिगाङावनो बुंखादोंमोन माथो रुवाथि सासे लाबो होननानै। दानि जुगाव रुवाथिखौबो मोननो थाङाना, सासे लाबोनो होननानै बुंदोंमोन। लाबोयो नारजि बुदाङा। बेसो रुवाथिखौ नायग्रोहैनांगौ होमबा, बेहा बेलेग खामानि गैया। नारजि बुदांनि खामानिखौल' मानो खामानि सानो आयै? बिहामजोनि खामानिखौबो खामानि होननानै सानना? न'आव ओंखाम ओंख्रि सङो, आलासि फैबाथाय आलासिनो ओंखाम ओंख्रि संनानै होयो, आइजोनि खामानिबो मावो। होमबा आंबो मिसिनसो आयै, आंबो मिसिनसो। जियानो जाया मानो रुवाथिखौ आंनो लायनोसै दे। नुबाय माबायदि खुगा नोंसा नोम्ब'आ। आंखौबो रायबाय थायो। बे अरन थाफ्फिया गुन्दाया साला माइबा माइबि जायगायाव बिदै दैबा हामथारगौ। बियो ओरैबायदि खालामदोंना आंनिफ्राय फैसा लानानै बे मालाय हिनजावजोंसो लाइन मारिहैदों। आंनि गोसोखौ थगायनानै बियो मालाय हिनजावजों लाइन मारिहैदोंना। दे सानसेबाबो गोसोखांगोन बियो आंखौ। दा गोदानखाय बे बेलेग हिनजावजों लाइन मारिगासिनो, उनावहाय बियो आंनि अननायखौ गोसोखांगोन। होमबाना बिखौ गोदनायावसो अरफ्लंगोन आं। मालाय सिख्लाफोर बायदि आङो गाबाङो, आंहा बयफ्रेन्ड आंखौ गारनानै खारबाय होननानै खन्थाइ सुजुवा आङो। दुखुलाय मोनदों, आं गावखौसो दुखु मोनदों। माबायदि हौवाखौ गोसोथोनाय आङो, माबायदि हौवाखौ। आब' दुम्फाव माखौबा रागा जोंदों नामा? औ रागा जोंलाबायनो गोसो जादों आं। ओमफ्राय माबा खोथामोन? औ आब' दुम्फाव, आं नोंनाव माबा मोनसे हेफाजाब बिनो फैदों। मा हेफाजाब? गिबियावनो आं दाखालि नोंनिफ्राय मबाइल खावनायखौ निमाहा बिग्रोबाय आब', आरो आं बे बारनिफ्राय नोंनि मबाइलखौ खावा। दे जेबो नङा, बे बारनिफ्राय सिखाव खावाबानो जाबाय नों। आरो नों गावनि गोरोन्थिखौ सिमान जाबाय जेब्ला, बेनिफ्राय आरो मा नांबावगौ? आब' दुम्फाव, आं रावखौबो थगायनो गोसो गैला। आं रावनिफ्रायबो ओरैनो फैसा बिया आरो सिखावबो खावला। जोबोद मोजां। बिदि सानोब्लाथ' बिराद मोजां। आब' दुम्फाव, आं बिराद गिदिर मानसि जानो गोसो जादों। बिराद गिदिर माहाजोन जानो गोसो जादों। दे माहाजोन जाबानो जाबाय, देनां खामानि मावनानै मोजाङै फरायनानै। जोंनि मास्टारा बुंदों समा रावखौबो नेया होननानै। बेनिखायनो आङो समजों लोगोसे खारफानो नागिरदों आब' दुम्फाव। औ समा रावखौबो नेयाथ' आरो। आब' दुम्फाव, आं बिजनेस मावनो सानदोंमोन। अन्नानै आंनो हेफाजाब होगोन ना आब' दुम्फाव? माबायदि हेफाजाब? आङो थाबैनो बिजनेस मोनसे खालामनो नागिरदों। माबायदि बिजनेस? बिजनेसखौ मानसिफोरनो खोन्थानानै मावोबा जाफुङानो खोथाफोरा, बेनिखायनो आं हारसिङैसो बिजनेस मावगोन आब'। नों आंनो एसे फैसा होनानै होयोबा बेखिनि फैसाजोंनो आङो बेसेबांबा गिदिर आं बिजनेस मावलांगोन। नों सानबानो जाबाय आब' आंनो इनभेस्ट खालामदों होननानै। बेथ' थिगानो, नाथाय आंनाव फैसायानो गैया। आरो नोंनि बिजनेस खालामनायखौ नोंनि न'नि बिमा बिफाफोरालाय मिथियोना मिथिया? आं आइ आफानाव बिराद फैसा बिबाय। आइ आफाया आंखौ हेफाजाब होनोनो नागिरा, आंखौ फरायबाव होननानैल' बुङो। नाथाय आं फरायगोनबो, खामानिबो मावगोन। नों दासो इसिबां उन्दै, मानो खामानि मावनो गोसो जासोखो नोंलाय? आं आंनि लाइफ स्टाइलखौ फसाया। बोथिसे जागोन, बोथिसे ओंखाम राननानै थागोन, आंनो बिदि लाइफखौ नाङा। आरो ओंखामखौ सानफ्रामबो मोनजाबाय थायोब्लाबो नांगौखिनिखौनो मोना। दानि जुगाव गासैबो बुस्थुआनो दाम गोसा जाजोब्बाय। मोखाङाव फोनग्रा क्रिमफोरा, खानायाव लोबग्रा सेम्पुफोरा बिराद दाम। बेफोरखौ आंनि गोसो बायदि ब्रेन्डनिखौ आं फोननो हाया। आरो आइ आफानाव बिबाबो आं रायजायोसो। आं फोननो लुगैयो 10 थाखा दामनि सेम्पु, नाथाय आइमोना जासियो आंखौ थाइसे पेकेटनि। बिराद फाराग दङ आइनि आरो आंनि गेजेराव। बेनिखायनो आब' दुम्फाव, आं जेखौ बायनो गोसो जायो बेखौनो लानो हानाय बायदि आं माहाजोन जानो लुबैदों। बेथ' नंगौथ' आरो। गावनि गोसो बायदि लुबैनाय बायदिथ' जों मोनजोबनोलाय बयबो लुबैयो, होमबाबोथ' बहाथो हानो। आब' दुम्फाव, आं हागोन। नों आंखौ हेफाजाब होयोबा आं सानसे बिराद गिदिर माहाजोन जागोन। सासे बर'नि साक्सेसफुल आइजो जानानै खिन्थिगोन आब' दुम्फाव। नों अन्नानै आंनो फैसा होबानो जाबाय। आंनि सायाव फोथायनाय लाखियोबा आं नोंनो डाबल होफिनगोन आब'। ओरैनोथ' दाथ' आंनाव फैसायानो गैया। नोंलाय माथो बयफ्रेन्डनोसो फैसा होयो।
आंनो होबानो जाबायना आंना इनभेस्ट खालामबानो जाबायना नोंनि बयफ्रेन्डआ माथो गुबुन हिनजावजोंसो लाइन मारियो अब्ला नोङो गाज्रि मानसिनाव मानो इनभेस्ट खालामो जाय नोंखौ हेफाजाब होगोन बेनावसो इनभेस्ट खालामनांगौ आब' दम्फाव नोंनि बयफ्रेन्डआ नोंखौ थगायगोनबो जानो हागौ नाथाय आं नोंखौ थगाया नों आंनो फैसा होयोब्ला आं सानसे माहाजोन जानानै नोंनो डाबल फैसा होफिनगोन आब' दम्फाव आं नोंनाव आखाइ खबजोबनानै बुङो ओइ थांफैदेलाय मानो आखाइ खबजोबदों नोंलाय आब' दम्फाव आंखौ गिबि आरो जोबथा खेबनि थाखाय फोथाय नों आंनि सायाव फैसा इनभेस्ट खालामोबा आं नोंनो डाबल होफिनगोन जाबाय गिबियावनो नों मानसिया सिखारग्रोलाय आं सिखारा नों जेब्लासिम आंनो फैसा होआ फैसानि खोथाखौ उनाव रायलायगोन दे नों आखाइ खबजोबनो हादो नंगौ ना औ आं जिखिनि हायो नायगोन दे नों मानसियाल' सिखार थांफैदेलाय देलाय बुंलाय मा बिजनेस खालामगोन नों आंनि सायाव फोथायनाय गैया नामा आब' दम्फाव नों आंनाव बिजनेसनि खोथा मानो सोंखो आयो आं जेब्ला नोंनो फैसा होगोन फैसा होनायनि सिगांथ' आं मिथिनांगोन ना बे आंनि दायथ'खा नाथाय आं नोंनो फैसा होफिनगोन ना डाबल अब्ला नों मानो सोंदों बिदि नङा फैसाखौलाय जाय होगोन बेथ' सोंखानांगोन ना आं जेरावबो खारनानै थाङा आब' दम्फाव आं बुंखाबायना गिबि आरो जोबथा खेबनि थाखाय आंखौ फोथाय आं जुदि नोंखौ थगायोब्ला आंखौ माब्लाबाबो नोंनि निमाहाबो होनाङा हेफाजाबबो होनाङा नाथाय आं बेखौ बुंगोन आं नोंनो फैसा होफिनगोन आब' दम्फाव आरो आं सासे गिदिर बिजनेसमेन जानानै खिन्थिगोन नङा बिजनेस वुमेन जागोन ओमफ्राय बेसेबां फैसा नांगौ नोंनो नों आंनो बेसेबां फैसा होनो हागोन आंनावथ' बारा फैसा गैयाना बेसेबां दं बेखौनो हरबानो जाबाय आब' दम्फाव नों मा खामानि मावनो लादों बे खामानिखौ खोन्थानाय मोनब्ला आं एसेसो हेल्प होनो हागौमोन ना आंनियाव गोबां सिमां दङ बबे मोनसे सिमाङा नोंनि फैसा होनायजों जागोन बेखौसो नायगोन आं नों मानो गावनि बिजनेसखौनो इसेबां खोन्थानो बादों मा खालामनो नागिरदों बेखौ बुंग्रोलाय आं सासे बेसेबांबा गिदिर फेशन डिजाइनार जानो गोसो जादों नाथाय आंनि आखायाव फैसा गैया बेनिखायनो फिसा टेलरनाव थांनानै आं दर्जि सोलोंहैजागोन बेनिफ्राय अनलाइन नायनानै आं माखासे खामानिफोरखौ मावगोन अनलाइन नायनानै औ आं अनलाइन बायदिसिनासो नायो आं गुबुनफोरबायदि रिल नाया आं अनलाइनाव माब्रै माहाजोन जागोन बोरै मा खालामबा साक्सेस जागोन बेखौसो नायबाय थायो आब' दम्फाव आं बर'नि नाम्बार 1 फेशन डिजाइनार जागोन आरो आं बर'नि हारिमुखौ जोंनि नेसनेलाव नङा आं इन्टारनेसनेल आं रिप्रेजेन्ट खालामगोन बेनिखायनो आब' दम्फाव आंनो फैसा हो आब' दम्फाव खोथाखौ खोनानानैलाय बिराद मोजां मोनदों नंगौ बेफोरबायदि फिसा खामानिनिफ्रायसो गिदिरखौसो हागोन नालाय दाथ' नों उन्दै मानसिबो दे सोलोंनायालाय माथो थाङो सोलोंनानै लानायाव आंबो जेबो हेंथा गैया दे नोंनो फैसा हरगोन आं नोंनो बेसे नांगौ होनदोंमोनलाय आंनो 10,000 होनो हागोन नामा आब' दम्फाव जागोन दे 10,000 होगोन आं नोंनो आरो आं मास मोनथाम टाइम होगोन नोंनो बे मास मोनथामनि उनाव नोंनि रिजाल्टखौ नायगोन आंबो नोंनो समाय होयो आब' मास मोनथामनि उनावनो आं नोंनो डाबल फैसा होफैगोन नों जेबो जिंगासिनाङा फै होमबालाय न' सिङाव आफा माबोरै दं नों आंथ' जोबोद मोजाङैनो दङ जोंलारि फिसा नोंलाय आफा आंबो जोबोद मोजाङैनो दं नोंखौ जोबोद गोसोखाङो आफा गोसोखांनायालाय आंबो नोंखौ गोसोखाङो नोमायाबो नोंनि फंबायाबो नाथाय माथो खालामनो नोंनि फरायनायखौ जों लुबैयोना बेनिखायनो मोजाङै फरायदे फिसा माबाफोर प्रब्लेम जाबा आंनो खोन्थाबानो जाबाय दे फिसा जागोन दे आफा आं जेब्लाबो मोजाङैनो थागोन नोंसोर आंखौ जेबो सिन्था खालामनाङा आं बेवहाय मोजाङैनो दं आरो मोनसे खोथा आफा माथो जोंहानि माइया खामजोब्बायनो सोर खोन्थाहरनाय नोंनो फिसा आंनो थांफैदेलाय बिमाया खोन्थाहरदों गसाय मा खोन्थाहरोलै बेबो नों जेबो जिंगासिना जों न'आव मोजाङैनो दं दे फिसा औ आफा आंबो मोजाङैनो दं आरो मोनसे खोथा आफा आं नोंखौ जोबोद मिस खालामो आरो आइखौबो आरो फंबायखौबो आरो आं आंनि सिमांखौ जाफुंनानै थाबैनो फैफिनगोन आफा दे फिसा आंनि बोरा अराय नोंजोंनो दं होमबालाय आफा आं दोनथ'नोसै दे फिसा बाय औ आफा बानलु बेदाङा न'आव मानो थाङासै बियो ना न'आव थांखायाखैनो बियो माबा मोनसे सोंबाबो जेबो खोन्थाया ओरैनोल' सिरि जिरायनानै दंबाय दं मा होनबावगोन आं बे बानलु बेदांखौ बानलु बेदां नों मानो कफिखौ लोङाखै गुसु जाबायना होमबालाय गोरान मोनसे फुदुंनानै लाबो आरो होमबा बे मानसिया दहायनिफ्रायनो कफि बिलाइ साहा बिलाइ बिगासिनो लोङाबो मायाबो मा खालामबावगोन आं बे बानलु बेदांखौबो हाय नों बानलु बेदां नङा होनलाय मा नों आंखौ सिनायाखै सोर नोंलाय नों आंखौ सिनायमाराखै होमबा आं सिखिरि
गोदो जों क्लास 5 निफ्राय 7 सिम ज' फरायनाया नों गोसोआव गैला जानो हागौ नाथाय जों क्लासाव मालाबाबो रायलायफेराखै दालाय बोरैथो रायदावखो जापानाव नुनायखाय नोंखौ नंगौना नङा सानदोंमोन आं उनाव खाथियाव नायबा नुबाय नों नंमारगौसो बानलु बेदां नोंखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय रायनो हागोन ना नोंनि खाथियाव बर' सिख्ला जापानावबो गोबां बर' दंसोगारो नामा दाना मोजाङानो जाबाय गावनि जायगानि मानसिखौ गुबुनाव नुयोब्ला गोसोखौनो स्रां मोनलायलायो बानलु बेदां नों जापानाव मा खालामफैदों मा खालामनो फैनो बेरायनो फैदों नोंहालाय जोंना मोनसे ट्रेनिं दङमोन बे ट्रेनिंनि थाखायनो 15 दिन जापानाव दंफैयोमोन आं दा ट्रेनिंआ गाबोन जोबगोन ओमफ्राय समफोर जोङो भारताव थांफिनगोन आच्छा मानि ट्रेनिं एग्रिकालचारनि ट्रेनिं जोंनि भारतनिफ्राय 9 मानसिफोरखौ थिनहरदोंमोन आसाम सरकारा दा बेनिनो मादाव आंबो सेलेक्ट जानायलाय आंबो फैफाबाय जापानाव दा जापानाव बेनिनो ट्रेनिं लानानै माखासे जापाननि कालचारफोरखौबो माने बिसोरनि गायनाय आदब खायदाफोरखौबो नायनानै दा जों लानानै थांनो थाखाय जोंखौ ट्रेनिं होदोंमोन आरो ओरैनोथ' एग्रिकालचारा एखेयानो जायो अब्लाबो गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जायो नालाय बेवहाय जोंखौ आसामनिफ्राय 2 थिनहरनायलाय आंबो फैनाय जाबाय आच्छा बानलु बेदां नों जोबोद सोलायबाय गोदो उन्दैयाव बेफोरबायदि नङामोन नों होमबालाय माब्रै सिनायखो नोंलाय आंखौलाय आंथ' नोंखौ सिनायाखैनो नोङो सिगांनि बेन्चआवसो जिरायखायोमोन आरो जोंनि उननि बेन्चखौ नों मालाबाबो नायहरखायामोन ओमफ्राय आं उननि बेन्चआवनो जिरायोमोन नोंखौ गोबां बार आं रायदावनो सानदोंमोन नाथाय मालाबाबो खाबुखौनो मोनाखै आरो आं नोंखौ नुयोबा जोबोद लाजियोमोनबो गियोमोनबो दिनैलाय बहाथो खारखो नोंनि लाजिनायालाय मिन्थिया जापानाव नुनानै नोंखौ मानोबा थाब सिनायदों आं आरो लाजिनायाबो खारदों ओमफ्राय नों हारसिङैसो दङ नामा नोंना लोगोफोरालाय बहा आं हारसिंनो फैदों आरो आंनि लोगोआ बै उनथिंजायबो दं सासे मा नै आंहा अर्डार लानांगौआ हाय नों मा लागोन आंनोबो बानलु बेदांनि कफिखौ लानानै फैबानो जाबाय माने बानलु बेदाङा लोंनायखौ जागोन दे आरोबाव मा नोंखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय मा मुं नोंना आंनि मुङा जोंलारि हाय आंनि मुङा सिखिरि नोंखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय सिखिरि आंबो होमबा जिरायथ' नोंसोरो बानलु बेदां गाज्रि मोनाबा नोंनि नाम्बारखौ हरनो हागोन नामा मानो नांगौ आंनि नाम्बारखौलाय मानो होनोबा आंना बर' लोगो गैया नोंखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय जोंनि गासैबो लोगोफोरानो गुबुन हारिनि गोजा बेनिखायनो एसे उसुबिदाबो मोनो अब्लाबो बर'बा मोजांसिन जायो आं सानदोंमोन नोंखौ जापाननि बयनिख्रुइबो फेमास हाजो माउन्ट फुजियाव लाना थांनो होननानै नों थांफेरबाय ना खोनाबायल' थादों आं मालाबाबो थाङाखै होमबालाय माथोबाव गाबोन बेरायनो थांनोबाथ' गैया थाङा आं जेरावबो होमबाबोथ' नाम्बारखौथ' हरनो हागोन ना जेबो नङा नों जुदि उसुबिदा मोनोब्ला हराबाबो जागोन औ आं उसुबिदाखौनो मोनो आरो आंनाव नाम्बार बिलाबायनायखौ आं सुखुवा जेब्लासिम खामानियाव फैया अब्लासिम आंनाव नाम्बार दाबि आइम सरि बानलु बेदां नुबायना बे बानलु बेदाङा गासैजोंबो खारज्रां रायलायो थ' लोगोफोर नोंथांमोननो खोथा होनाय बायदि दिनै भिडिअखौ लाबोबाय नाथाय मोनसे दुखुनांथाव रादाब जोंहा भिडिअखौ दिनै गुसुंसो खालामनाय जाबाय लोगोसे जोंनि गेजेराव गोदान केरेक्टार फैनायनि थाखाय नोंथांमोना बयबो वेलकाम खालामदो सिखिरिखौ आरो लोगोसे भिडिअआ जोंना गाबोन समफोर 3 सानब्रैसो फैबाबो जानो हागौ नाथाय फैयोब्ला जों गाबोनबो लाबोगोन नाथाय जोंहा सानब्रैसो नांबावगोन मानो होनोब्ला मोनसे खामानियाव नांथाबनानै दङ बेनिखायनो एसे माबा जागासिनो दिनैबो कन्टिनिउ लाबोनो गोनांमोन आरोना नाथाय हायासै बेनिखायनो नोंथांमोना एसे बुजिनानै आं नोंथांमोननो टाइमखौ होनानै होखानोसै जानो हागौ 17, 18, 19खौनो हमनानै लादो अब्लाबो बेनि सिगाङाव जों लाबोनो नाजागोन नाथाय कन्टिनिउआथ' जोंना 18 बा 19 बाय जाबाय थागोन डन्ट वारि अके लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट